खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथायखौ बिथा खालामनानै फैगौ इं 2025 मायथाइनि जोबथा आनजाद HSLC आरो HS आनजाद होगिरि फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय हाबाफारि दिनै जनाय दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव UNB बड' मेम'रियेल गोजौ फरायसालिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथायखौ बिथा खालामनानै फैगौ इं 2025 मायथाइनि जोबथा आनजाद HSLC आरो HS आनजाद होगिरि फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव थाखो 9, 10 आरो 12 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै सावरायनाय जायो। जनाय दख'ना एबसुनि आफादगिरि सत्यजित बसुमतारी बिथांनि आफादगिरि मासि लानायाव मेलखौ बेखेवनानै होयो दख'नानि गाहाय नेहाथारि बिरबल बसुमतारीया आरो UNB बड' मेम'रियेल गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि लोगो गाहाय फोरोंगिरि समफल नार्जारी बिथाङा गिबि बिबुंथिनि गेजेरजों फरायफुनाय समाव समखौ नोजोर होनानै फरायनांगोन आरो गेदेमा सुबुंफोरनि खोथाखौ मानिनानै सोलिलांनो थाखाय गोबां मेहेरगोनां बिबुंथि लाखियो। लोगोसेनो बे मेलाव गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारिया बाहागो लायो। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला एबसुनि नेहाथारि मन'राम मुसाहारि, जनाय हालामारि फरायसालिमानि फरायसा आरो UNB बड' मेम'रियेल गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोर आरो दख'नानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। दिनै जनाय दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि UNB मेम'रियेल हाइ स्कुलाव दिनै क्लास 10 फाइनाल एग्जाम होगिरि आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जाम होगिरि बिथांमोनजों दान्दिसे जों सावरायलायनाय हाबाफारि स्टुडेन्ट मटिभेसन प्रग्राम बेहाय जों लायो। दा बेहाय जों सावरायनानै जोङो मिथिदों जे जोंना मोनसेल' जोंनि थांखिया बेनो जे जोंनि बर' फरायसाफ्रा दिनै फरायनानै मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हायो जोंनि आनजादफोराव। आरो जों दिनै नुदों जे जोंनि लाइमोनफोरा फरायनायनि अनगा गुबुन गुबुन बायदिसिना हाबाफारिफोरावसो मैखोम जानो हमदों। दिनै ड्राग्सनि बेलायाव जा दिनै बायदिसिना निसा जुगखौ लानायाव गेलेनाय बायदिसिनाफ्राव थाङालासिनो बिदि लेखा फरायनायनिफ्राय जानगारनानै बायदि बायदि हाबाफारियाव थांदों। दा बेनिखायनो जोङो जोंनि बे मोनसे थांखिजों जोंनि गथ'फोरखौ माबोरैहाय मटिभेट खालामनो हायो आरो माबोरै जिउआवहाय मोजां खालामनो हायो आरो जोंनि समाजखौ मोजां खालामनो हायो बेनि थांखिजों दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो बेहाय गासैनिसिमबो मोनसे फोरमायनो सानो जे जोंनि हारिया मालाबाबो जोंना ओरैनो गोलैसोनायखा जोंनि हारिया। दा बे हिसाबै जों जुदि जौगासारनोब्ला जोङो गासै जोंनि समाजा जोंना सोलायनांगोन। जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनायाव अरायसम हेफाजाब होनांगोन। आं बे माखासे बाथ्राखौ बुंनानैनो दिनैनि बेनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आं फोरमायनाय जाबाय। धेमाजि जिल्ला हिसाबै देग्लाय बोसोरनि जोबथा आनजादनि सायाव मोजां फिथाइ मोनगोनखौ माबायदि आसा खालामदों फरायसाफोरनि? धेमाजि जिल्लानि हिसाबै जोङो फरायसाफोरनो जोङो दा जों बे हाबाफारिखौ जों गासै फरायसालिफोरावनो जों लानाय जागोन। हाइ स्कुल हायार सेकेन्डारि जेसेबांखिनि जोंनि धेमाजि जिल्ला सिङाव दङ जोङो 13 थारिख खालि जों बे हाबाफारिखौ जों लादों। दा जों मिजिं थिदों देग्लाय जोंनि बे धेमाजि जिल्लानिफ्रायबो जोंनि बर' फरायसाफ्रा जेन मोजाङै उथ्रिसार जानो हायो आरो जों मोजां रिजाल्टखौनो आसा खालामदों। जोङो डिस्टिंसन स्टार जोंनि टप 10 लिस्टआव फैनो हायो नामा जोंनि जिल्लानिफ्रायबो जों बेखौहाय आसा खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि टेलेन्ट सार्च जोंनि धेमाजि जिल्लायावबो एग्जाम होदोंमोन। बे एग्जामाव जोंनि धेमाजि जिल्लाया देग्लाय गोजौसिम थांनो हायाखै। बे फैबाय थानाय समाव जोंनि एग्जामा जाफिनगोन बेयाव माबायदि प्रिपेयार जानो नांगोन फरायसाफोरा? मिरुनिफ्राय खुंजानाय जि टेलेन्ट सार्च बेखौ मोनसे थांखि आरो मोनसे नोजोरजों जे जोंनि फरायसाफ्राबो सायख' आनजाद होनायाव मेलेमजिबि ओंखारनो हायो। दा बे बिजोंजों जोंनि जिल्लायावबो बोसोरफ्रोमबो जोंना ओंखारनो हादों। थांनाय खेबाव जोङो जिल्लानि हिसाबै जोंनाव
एसे मार्कनि थाखाय थालांदों आरो देग्लायबो जोंनि जलाय बे UNB मेम'रियेलनिफ्राय जिल्ला हिसाबै जोंना गोबां जिल्ला हिसाबै माने फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों नाथाय जोंनिया मासि मोननाया जुदि जों मासि मोननोब्ला जोंनि माखासे जि फरायसालियाव थानाय माखासे जेंना जेंसिफोर फरायसाफोरखौ फोरोंनाय बेफोर गासिबो जोंना सल्भ जाजोबनांगोन होमब्लाना जों मोनसे आसा खालामनो हागोन जे जोंनि जिल्लानिफ्रायबो जेन टप 10आव मासि मोननो हागोन